खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय। गिबिसिन खौराङानो जाहैबाय बिहाराव ट्रेनाव थानाय नागाफोरखौ एटेक खालामदों। ट्रेना हारियानानिफ्राय डिमापुर थांगासिनो दंमोन। थिग बे समावनो बिहारनि लकेलफोरा अख्रायैनो ट्रेनाव हाबनो नागिरदोंमोन आरो खायफा मानसिफ्रा अन्थाइजोंबो खुबैदों। सिकिउरिटिफोराबो बिहारिफोरनि फारसे जानानैसो एटेक खालामफादों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय लादाखआव जानाय केसनि सायाव इन्डियान आर्मिया मिडियाया होनाय रिपर्ट्सखौ रिजेक्ट खालामदों। नंखाय रिपर्ट्सखौ निउज खालामनायनि थाखाय इन्डियान आर्मिया रिजेक्ट खालामदों होननानै फोरमायदों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय आसाम सरकारनि बिथोन बायदियै गासिबो सुबुङानो मास्क गाननाया गोनांथार। मास्क गानाब्ला पुलिसा नोगोद 500 रां जुरिमाना फोनांगोन। आसाम पुलिसनो दिनैसिम सा 5463 सुबुंफोरा जुरिमाना होनायाव गोबां रां मोननो हादों होननानै खौरांनि गेजेराव फोरमायदों। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव आयेननि बेरेखायै सा 8 सुबुंफोरनो BPF हान्जाया साख्रि होदों होननानै बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट खौराङा उत्तर प्रदेशआव कर'ना भाइरासनि पेसेन्टफोरा मबाइल लानो मोननाय नंला, बेन खालामनानै होबाय। जोबोर मोजां। नेक्स्ट खौराङा महाराष्ट्रआव 24 घन्टानि गेजेरावनो सा 87 पुलिसफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। महाराष्ट्रआव गासै सा 1753 पुलिसफोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। बेनिनो सा 18आ थैबाय। जोबोद दुखुनांथाव। नेक्स्ट खौराङानो जाहैबाय माला बर' आरो मिलन बर'नि गामिया कापुरपारा नङा, बिसोरनि अरिजिनेल गामिया नाजिरात होननायसो। दा बे जाथायखौ लानानै कापुरपारानि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। कापुरपारानि रायजो राजाफोरनिसिम निमाहा बिनाय जाबाय। नोंथांमोन, दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आं चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां।